हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय बे लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे स' दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै लोगोफोर एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट लानानै फैदों जाय बर' सावथुननि मुङानो जादों रैखाथि लोगोफोर बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मोगथां नार्जारि, सनालि गयारि, फुलमणि नार्जारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो दायो पार्ट बाय पार्ट गोबाङानो नायगासिनो दं नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 8 सिम अलरेडि नायखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा लोगोफोर स' लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 8 सिम गोबाङानो नायनानै अनसायदोंमोन आरो गोबाङानो नायनानै मोजां मोन्दोंमोन नङा होमबा लोगोफोर स' लोगोफोर आरो नोंथांमोना बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुननि पार्ट 9 खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन लोगोफोर बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुननि पार्ट 9 आ फाइनालि रिलिज जानानै थांबाय लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैब्लानो जाबाय लोगोफोर एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्सन चेनेलाव नोंथांमोना बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर स' लोगोफोर बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुना बे पार्ट 9 आवनो जोबथाबायदि लोगोफोर बेनो लास्ट पार्ट लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो लोगोफोर जोबजासिम स' लोगोफोर आरो सोर सोर नोंथांमोना बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनखौ दासिम जोबजासिमाव नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरलायदो लोगोफोर स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो